गेन्द्रादा उदैया ओरैनो देराखै नै मोनसे गानजोंहाय बिराद मोजां मिलायदों। जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि CEM प्रमद बिथांनि उदैया गिदिर गिदिर बेखायनो थिग गेन्द्रादा उदैया आरो जोंनिनो मानाव गेदेर सिगांनि जाखिनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा उदैया फिसा फिसामोन ओंखायनो बिनि स्पिड ब्रेकारनि गेजेरावहाय आङो बुंनो सानदों लोगोफोर गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो एडभान्स हापि बैसागु आरो हापि बैसागुनि गेजेरावहाय नोंथांमोनखौहाय मोनसे आङो कन्टेन्ट लाबोनो सानदों। बे कन्टेन्टआ जाबाय कारिगावनिफ्राय क'क्राझार आइ हटेलसिम आरो बेबो 32 था आरो बेबो गेन्द्रा मानगोनां मानाव गेदेर बिटिसिनि CM बिथांनि उदैयाबो गेन्द्राद्राखाय ओंखायनो थिग बेबादिनो कारिगाव टु क'क्राझार टाउनसिम हाबफैनायनि बेखारा गासिबो गेन्द्राजोब। दा बेखौ नायदो बेसेबां गेन्द्राद्रा बेयो बेसेबां गेन्द्राद्रा नाय गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखैलै आगै बेयो थाखा थिंख्लिसो। बिथाङा लामा हान्थियो बेफोरना बिराद खस्थ' मोनो आरो टाइमा लस थांगारो। दा मेसेजआ बेनो जाबाय स्पिड ब्रेकारा देरद्राय आरो स्पिड ब्रेकारा खाथि जाहैदों। थिग बेबादिनो जानो हागौ बे गेन्द्रा स्पिड ब्रेकारावहाय थाखा थिंख्लि दं। रायजोफोर बे उदैखौ जोङो जावफ्रुब्ला थाखा थिंख्लि मोनगोन। बेयो थाखा थिंख्लिसो। दा नैबे लामाखौ नाय बेसेबांबा गेन्द्रा बे स्पिड ब्रेकारा। दा बे गेन्द्रा बे स्पिड ब्रेकारा माने गेन्द्रा मानाव गेदेर सिगांनि जाखिनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा उदैया फिसा फिसामोन ओंखायनो बिनि स्पिड ब्रेकारा फिसामोन। दा जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि CEM प्रमद बिथांनि उदैया गेन्द्राद्रा बेखायनो थिग बिनि स्पिड ब्रेकारा गावबादि गेन्द्राजोब ना गासिबो बिदिनो गोजा। बेनि थाखायनो कारिगाव टु क'क्राझारसिम स्पिड ब्रेकारा अभारद्राय बेनि थाखायनो आं बे मेसेजखौहाय नोंथांमोननिसिम हरनाय जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना मोजां मोनोब्ला कमेन्ट हरलायनो हागोन। गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखैलै आगै बेयो थाखा थिंख्लिसो। भिडिअआ बावनोसै एसेनो बाय आरो जाय बिथांमोनाहाय भिडिअखौ मोजां मोनदों सापर्ट खालाम बा लाइक बा साबसक्राइब बा फल' खालाम। बाय थेंक इउ।